लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदो सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय लोगोफोर आंहा नै जेरै फिंजारि ओंख्रि संनो लाहार फाहार थावआवनो हालदै संख्रि होखानानै फुलकपि मोनजासे रुनानै लादोंमोन आङो बेखौ जब्ब ओमफ्राय दिनैहाय फुलकपिजों सबाइजों फिसाफोरनि मोजां मोननाय ओंख्रि लोगोसे आंबो जोबोद मोजां मोनो फुलकपिजों सबाइजों सोरबाथ' जाया होननानै कमेन्ट हरो नोंथांमोनहाबो संनानै जाबानो जाबाय जोबोद गोथाव जाखायो फुलकपिजों सबाइजों लोगोफोर आं खिन्थु सोलास्लिबजोबखायो बेयो ओंख्रि होनबाथाय फुलकपिया आराम रुनानै फोमोनखानायसो नालाय ओमफ्राय जब्ब होजेनबाय सबायाबो आराम रुनानै मोनखानायसो गोदौ होनानै खांसै फाइनालि लोगोफोर आंना सबाइजों फुलकपिजोंआ मोनबाय दुनिया पाता होबाय दुनिया पाता नै बिथिंहाय अमा आथिं रुलायबाय गथ'फोरनि डिमान्ड सबाइजोंसो जानो नंदोंमोन आं मालाय फुलकपिजों सबाइजोंसोनो डिमान्डआ फिसाफोरना ओमफ्राय बेखायनो अमा आथिंखौ रुना एवलायबाय आं हेल' सनाफोर मादैया गोथाव जानोसैलायनाय फुलकपि गुदुंथार दासो मोनदों फुलकपि सबाइ आहा गुदुं आयौ उखुन्दै खुलायनाय गुदुंथार ओमफ्राय अमा आथिं लोगोफोर दाख्लै जादोंमोन ना आद्रा दोननायखौ दिनै जाबोबाय ओमफ्राय सबाइजोंसो जानो गोसोमोन कारेन्टखौ बन्द' खालामथ' जानो मेचिनखौ ओंखाम जानायाव गुर खोनासंबाय आङो भिडिअ ओमफ्राय फिसाफ्रा सबाइजों जाया एवनायसो जायो बेखायनो एवलायबाय आरो एवनो मानो माबाबाय रुबाय कुकाराव एकदम मलाय होनलायनाय जाथानसैलाय बानलुखौबो लाबाय आंना माथो लिलि लाला जोबलै मादैना ओमफ्राय रुनायानो मोनब्रैलायदों दिनैना आन्दाज मोनाना कुकारनि खेबबेसे गाबखो बावलायलांबाय अबेबा खामानि मावनानै आंहाथ' ओंखाम ओंख्रि संनायनि माबा मोनसे मावग्रा अयबास दं नालाय खालायथारनोसैलाय मासि गुदुंब्रा आरो गुदुंथार गुदै जादों साइनानि pork meat guys গাহৰি টেং ইমান মজা टाइमाबो हाखोब्ला सोबानो हाबो क्लब
बानलु बोरदोन न'नि जोबोद जोबोद गोथाव very tasty इमान गोथाव जादो आरो आदै ओंख्रिया सबायाबो गोथाव जादो आरो जोबोर गोथाव जास्रादो फुलकबि सबाय होनबाथाय उन्दैफ्रा जायो बिरादनो बिराद गोबावसैमोन जायो दिनैसो बेसेबांबा गोबाव उनाव भिडिअफ्रानो माथो भिउ जाथारलालै मादैना मानसिफ्रा इउटुबखौनो नायला नामा फेसबुकआव खालांजोब्बाय नामा मानसिफ्रा थफ्ला बोनै बोनै इउटुबाव थाला रावबो फेसबुक नायबाय फेसबुकनि एक्ट्रेस जाबाय इउटुबखौनो नायला फुलकबियाबो गोदै baca lala lala बानलुआबो बिराद गोसा जादों आरो बानलुआबो बार बारदों आयु इमान गुदुं ओमफ्राय लोगोफोर आं बेखौ हारसिं मलहायजोबनोसै नोंथांमोनजों मलहायला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय